खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मुसाहारि दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै बालिगुरा लाइमोन आफादा फार्स्ट एभार प्राइज मानि एथलेटिक्स कम्पिटिशन लादों गोबां लाइमोनफोरखौ फेग्रा मुवानिफ्राय माबोरै गोजान खालामनो हागोन बेखौ नोजोर बोनानै समखं जिपि डेकाफाम जिपि सिमेन्ट सापरि जिपि आरो मिसामारा जिपि बे गासै मोनब्रै जिपिनि लाइमोनफोरनि थाखाय 27, 28 आरो 29 सानथामनि हाबाफारि लानानै बालिगुरा लाइमोन आफादा गोबां गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनै बिर सिलागां बसुमतारिनि रुंसारि सान बै समाव बिथां बिर सिलागां बसुमतारिया बर'नि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हाथियारजों बिग्रायखांदोंमोन। दिनै गासै बर' हारिया बिर सिलागां बसुमतारिनि रुंसारि सानाव बिथांनि बर' हारिनि जौगानायनि बिहोमा आरो गावनि जिउखौ बाउसोमनायखौ गोसोखांनाय आरो मान बावनाय हाबाफारि महरै फालिनाय जायो। हिरण्मय खाख्लारिनि दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौनि दाबि खालामनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार बड'फा चिल्ड्रेन पार्कआव सोमावसारदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिसआ दिनै फुंबिलि 3 रिंगासो समाव गान्जा जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालफानि पुलिस थानानि आइसि प्रबन बरुवा लोगोसे मोनसे पुलिसनि हानजाया आसाम अरुणाचल सीमा ओनसोलाव धनस्री साहा बागाननि खाथिनि ठाकुरिया फारा ओनसोलाव सिग्रोमदोंमोन। दीनदयाल आगरवाला लायन्स क्लाब अफ क'क्राझार गेटार एनजिअ'नो गोग्गो दै लोंग्रा प्रजेक्ट दानानै होदों आरो लायन्स क्लाब अफ क'क्राझार गेटार एनजिअ'आ क'क्राझार सहरनि पुलिस पइन्टनि साखाथियाव बेखेवनानै होदों। दुधनैयाव जानाय जाथायनि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार बड'फा चिल्ड्रेन पार्कआव एबसुआ दाबि दैखांनायाव लरेन्स इस्लारिया आसामनि गाहाय मन्थ्रिया थाबैनो फास्ट ट्रेकनि आयेनजों नायबिजिरो आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बे जाथायखौ लानानैनो आसाम सरकारजों थाबैनो सावरायलायगोन होननानै फोरमायो। हिरण्मय खाख्लारिखौ जिउ फोजोबग्रा आरो जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होआगौमानि सोमावसारबाय थागोन होनना दिपेन बर'आ बुंदों। दावबायसा बर'आ भेरगाव बियाबनि डिमाकुसियाव हारिमु बिफाननिफ्राय 20 लाखनि गेवलां जौसां बेखेवनानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि डिमाकुसिनि हाथाइसालियाव हारिमु बिफाननिफ्राय दावबायसा बर'आ 20 लाखनि गेवलां जौसां बेखेवनानै होदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअ'ग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।